मा खालामदो होलो आयो नायलाय आब' त्रिसा मोनहानि फुलबारियावहाय नै रिहाना गेलेगासिनो नै होदो नायनो इथिं फैदो फै होदो थुकुलुकु मानसियानो मिंब्रां जाजोब्बाय आइ सना गोलैगोन दुमोनगोन गोसा खामना बायगोन अ नांगौबाथाय नांगौ गेलेनोबाथाय गेलेनोखा हगारखाया नै मालाय आब' त्रिसा मोनहानिसो खास'जोब्बाय बियो नै खास'जोब्बाय नै इमान मोजां जादों नै एल'भेरायाबो नै नोंनि दुमा नै दुमनाया नै दुम नै थांबाय नै फैदो जोर हाबगोनहाय आयौ फिस्रिना लाबाय थायो जलि फै नैया गेलेनो मोजां मोनसोयो जाबाय सना जाबाय गोलैगोन दुमोनगोन आयौ दिंदिं होनदो दे दिंदिं होनदो बायगोन आब'निसो आब' लाहानिसो बालाय माखौबा खाजोब्बाय बियो फाथो दंफां ले इदि खाना फाय थाबायदो दे दुमनायालाय नै दुमनाया हमदो दुम फाय आब'नि गारियाव जनोसै फायदो फाय फैदो फाय दे दिंदिं होन दे जेखोनो नै मानबायनायाबो एसां मोजां मानबायजोब्बाय मालाय बेखौबो जि मोजां नुखादों एल'भेरायाबो जि मोजां जाखादोंहाय नै पालें गोखै गाज्रिसिन थानो दंसोयो मालाय मिनि आबै नाहानि